नामा मिसेस सेलिथा नार्जारी, आंनि गामि राजपुर आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआनो गोलैयो। देंखो रोजाबनानै ससियेल मिडियायाव मुंदांखा जानाय सासे आइजो मुङा सेलिथा नार्जारी। दिनै सेलिथा नार्जारी बिथांखौ गहपुर जिल्ला हारिमु आफादा अनसायनायजों लोगोसे मेथाइ रोजाबबावनो थुलुंगा होदों। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय राजपुर गामिनि सासे गलादार आइजो मुङा सेलिथा नार्जारी। बिथाङा दोंसे मेथाइ एस जकिं फेसबुक पेजनि जोहै रोजाबदोंमोन। बिथांनि रोजाबनाय देंखोआ ससियेल मिडियाफोराव गोबां गोसारजादोंमोन। बिथांनि मिलौदो देंखो रोजाबनायखौ खोनानानै गहपुर जिल्ला हारिमु आफादा अनसायखांदों आरो मेथाइ रोजाबबावनो थुलुंगा होदों। आं दा बेखौ बियायं सोमोन्दो जायो। दा बियायंनि बेबायदिनो दखानाव थानानै जिथु रोजाबनाय रैसुमै देंखो मेथाइ रोजाबनाय, बे रोजाबनायाव आं माने खोब गोजोननाय मोन्दों आरो बे आयंनि गाराङा माने मोजां। बेनिखायनो आं रेडिअ' आर्टिस्ट हिसाबै बे बियायं फिसाखौ जा हायो आं माने गाइडलाइन होदों आरो लोगोसे जोंनि हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननोबो गाइडलाइन होदों। ओमफ्राय दायो इतिमध्ये रैसुमै देंखोखौ अडिअ' खालामनाय जाबाय आरो लोगोसे बैसागु मेथाइबो खालामनाय जाबाय। बे बावैनो रिलिज जासिगोन। ओमफ्राय आं रेडिअ' आर्टिस्ट हिसाबै जिहेतु आं सासे गोजाम रेडिअ' आर्टिस्ट हिसाबै आं बेबायदिनो मोजां आर्टिस्ट बानायलांनो हायो नामा बे हास्थायनाया आंनियाव दङ। दा बेनिखायनो आं आयंखौ जा हागौ आं माने आंनि गोसो गोरबोजों आं माने मदद होनो आं आग बारायदों आरो आं सानो इयुनाव बे बियायं फिसाया साबसिननिफ्राय हामसिन मेथाइ रोजाबनो हाथों होननानै आं अबंनि खाथियाव आर'ज गाबबाय। हारिमुनि नेहाथारि जानानै नोंथाङा बिथांखौ माबायदि सहाय होनो सानो? सहाय माने ससियेल मिडियायाव जा बिनानावखौ जों रैसुमै देंखो मेथाइ खननायखौ खोनादोंमोन। दा बे खोनानायाव जोङो माने आं नायबाय बहुद माने बिनानावखौ गोबां मानसिफ्रानो माने सहाय खालामहरदोंमोन, कमेन्ट हरदोंमोन मोजां जागोन होननानै। बिनि थाखायनो जोङो माने बिनानावखौ जाहाथे हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै दिनै सासे फालांगि हिसाबै फालांगि मावो हिसाबैब्लाबो दा बिनानावखौ जों सापर्ट खालामदों बिश्वनाथ जिल्ला हारिमु आफादनिफ्राय। जाहाथे बिनानावा मोजां सासे खनगिरि जाहैनो हायो बिनि थाखायनो जों सापर्ट खालामदों। आरो अननानै मोजां मोननायजों दा अलरेडि बैसागु मेथाइखौबो जोङो बिनानावनो लिरनानै होदों, आंनो लिरनानै होदों बैसागु मेथाइ दोंसे। दा बे मेथाइआबो बिनानावा ओंखारगोन दा साननैसोनि उनाव रायजोफ्रा नुनो मोनगोन। आफादनि जानानै नोंथांमोना बिथांनि रोजाबनायाव माबायदि सहाय सुजुग होनो सानो? जों बेखौनो सानदों सासे बिजनेसमेन एबा फालांगि थादोंब्लाबो बे बिनानावा दि गावनि गोसो गोरबोजों दखानाव थानानैबोदि मेथाइ खनबाय थादों, निस्सय बेखौ स्कप होयोब्ला एसे गोजौआव थांगोन होननानै जों सानदों। आरो बेनिखायनो जों हारिमु आफादा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट हारिमु आफादा जोंनि सिगांनिनो रेडिअ' आर्टिस्ट धनेस्वर गयारि बिथांखौ आरो राकेश नार्जारी जोंनि नेहाथारि बेखौ लानानै जोङो बे बिनानावनि खाथियाव फैनानै जों बेखौ एसे गाइडलाइन होदों आरो जों मोजां मोनो। जों बेबायदिनो ओंखारबोयोब्ला जों गाइड होनायाव जों दङ। साननैसो सिगां नोंथांखौ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानाय नुदोंमोन दा नोंथांनि देंखो रोजाबनायखौ। बेयाव सोरनि गोहोम दङ? गिबियावनो आङो जोंनि बे बर' खौरांगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि बे बोसोर गोदाननि गोजोननाय आरो अननाय सिबिनायखौ आङो बावहरग्रोयो। बावैसो सिगाङावहाय आङो जे दोंसे मेथाइ रोजाबदोंमोन, बे मेथाइ रोजाबनायावहाय एस जकिं चेनेलावहाय आंनि बे मेथाइ रोजाबनायखौ खोनानानै एस जकिं चेनेला जे ससियेल मिडियायावहाय आगारनानै होदोंमोन, बेयावहाय गोबां मानसिफ्रा बे मेथाइखौहाय खोनानानै नायनानै गोबां सापर्ट खालामदों आरो आं गोबां कमेन्टफोरखौहाय आङो नुदों। बेखायनो आङो
गोबां मानसिफोरनि सापर्ट मोननायखाय आङो बे मेथाइखौहाय आङो रेकर्डिं खालामनाय जादों। बे रेकर्डिं खालामनायावहाय आंखौहाय दिनै जोंनि बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिनो हारिमुनि आफादगिरि साफ्रोमबो आंखौ हेफाजाब खालामदों। बेवहाय आंखौ हेफाजाब खालामदों आयं धनेस्वर गयारि आरो आयं बेरेमोदै मुसाहारि आरो ओरैजाय आदा राकेश नार्जारि, बिसोरनि सापर्ट मोननानै आङो बे रेकर्डिंखौ आङो खालामनाय जादों। फैबाय थानाय समाव नोंथाङा आरो मेथाइ रोजाबबावनो सानो नामा? आङो आरो मा थांखि लादों? आंनि थांखिया बेनो जेनेबा रायजो राजाफ्रा सापर्ट खालामोबा आङो बेबायदिनो इदिनो रेकर्डिं खालामबाय थागोन। आरो इयुनाव मेथाइ रोजाबबावलांनो सानदों नामा नोंथाङा? आङो इयुनावहाय मेथाइ रोजाबनायनि थांखि दं आंहा। आरो आङो बे रैसुमै देंखोजों लोगोसे आङो बैसागु मेथाइबो आङो दोंसे खालामफादों। दायो बे बैसागु मेथाइखौहाय एलबाम बानायनाय जागोन। बेखौ नोंथांमोना उनाव नुनो मोनगोन एलबामजों लोगोसे मेथाइखौबो। आरो बे रैसुमै देंखोखौ जोङो फैगौ नैबे एप्रिलनि 10 थारिखआवनो बेखौहाय रिलिज होनाय जागोन आरो। नोंथांनि सिनायथिखौ होगोन नामा? आंनि सिनायथिया, आंखौथ' सिनायखायो फ्रायानो। आंनि नामा मिसेस सेलिथा नार्जारि, आंनि गामि राजपुर आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआनो गोलैयो।